मोनसे खामानिया सक्सेस जानो थांबा जानायाव फैयोबा जे सासे मानसिया आंखौ हिंसा जानानै बेफोरबायदि बरबाद खालामो। हेल' लोगोफोर, बयखौबो खुलुमबाय। फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय। लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। स' नैबे आपडेटआनो जागोन जोबोद मोनसे सिरियास आपडेट। जोंहा बयजोंबो मिथिजानाय सासे इउटुबार आरो बिथाङा साननैसो मोनसे मिउजिक भिडिअ एलबामाव बिथाङा गोबां मा होनो फेमास जादोंमोन आरोना। बिथाङा गोबां रायजोफोरजोंबो अनसायजाबोदों। दा बिथाङानो जाहैदों कनजिता बर'। दा बिथांनि मोनसे फेसबुक पेजखौ कनजिता बर' होननाय फेसबुक पेजाव सासे सानखां बसुमतारी नामा होननाय सासे सुबुङा, बर' सुबुङानो, बियो कपिराइट स्ट्राइक नामा हरदों जाहैदों। दा बिनि सायावनो नैबे बाथ्राखौ सावरायनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं नोंथांमोननो आब' कनजिता बर' बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोननो ससे भिडिअ क्लिपखौ होगोन। बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो आङो बयनावबो निमाहा बियो जाहाथे आङो बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि राव बुंफ्लाङो। आङो दायो जोबोद दुखुआव दङ आरोना। मा आङो बे बुहुमाव थांनानै थानो मोन्थायानो गैया नामा? आं हारसिङै आङो गसंनो थाखाय आंहा जेबो मोन्थायानो गैया नामा? जे आंखौ मोनसे खामानिया सक्सेस जानो थांबा जानायाव फैयोबा जे सासे मानसिया आंखौ हिंसा जानानै बेफोरबायदि बरबाद खालामो। आंहा बे संसाराव मानि आं गथ' गथाय लानानै आंनि आथिङावनो गसंनानै आङो संसार जानो आंहा मोन्थायानो गैया नामा? जेन'बा नोंसोर आंखौ बिदि खालामनो। आं बुंदों जा आंनि पेजावहाय आंखौ कपिराइट स्ट्राइक हरदों सानखां बसुमतारी। नों आंखौ मा सानखो? आं नोंनि मा खहा खालामखो? जेनेबा आं नोंखौहाय मा बुंबावनो आरो? नोंथ' मोनथिखायोना आं दा मा लेभेलनि मानसि, आंनाव मा दं, आं मा बायदि थासारिजों आं थांनानै थादों, गथ' गथाय खांदों, आङो मा थासारिजों आं दिनै बिसिम सफैदों। जेन'बा नों आंखौ मानो हिंसा जाखो? बयबो आंखौ अननाय होनाय, आंखौ बयबो सापर्ट होनाय, दिनै आंखौ नों मानो दान्दिसेयावनो बिदि सेनानै लांखो? आं नोंनि मा खहा खालामदों? आंथ' नोंनि भिडिअ खावनानै होआखैना जे आंखौ नों बिदि आंनि निजा भिडिअआवनो बिदि कपिराइट स्ट्राइक हरनो। दिनै आङो बेसेबांबा दुखु जारलानि गेजेरजों आङो बे लामासिम सफैदों। सोरजोंबा रायजानाय, सोरजोंबा मुगैजानाय, सोरजोंबा नासयजानाय, सोरजोंबा बायदिसिना होनजानाय। नोंथांमोनाथ' नुबोजोबखादोंना, नोंबोथ' नुबोजोबखादोंना आं दिनै बेसिम माबायदि सफैदों। दिनै नों आंखौ मा नुनानै, माखौ नुनानै बेबायदि आंखौ बिदि अननाय खालामहरखो? आं नोंनि मा खहा खालामदों? जेनेबा दिनै आङो सोरजोंबा गाज्रि मोजां होनजानाय, सोरजोंबा नासयजानानै आङो दिनै बे लामासिम सहैदों। दिनै आंखौ लास्ट बाराव गासै रायजो राजाफोरा आंखौ अनसायदों, गासै रायजो राजाया आंनो अननाय होदों। दिनैहाय बे अननायखौ नुनानै, रायजो राजाफोरनि सापर्टखौ नुनानै नों आंखौ मानो दान्दिसेयावनो नों आंनिफ्राय मानो सेनानै लांजोबखो? मानो नों आंखौ गासिखौबो बरबाद खालामखो? आं रावजोंबो अनजानो मोना नामा? आं रावनिबो अननाय मोना नामा? जेनेबा नोंनिबा आं नोंनि मा खहा खालामदों? जेन'बा जिखुनु जाया, आगै जायोना आदा जायो, सानखां बसुमतारी, नों दानो आंनि कपिराइट स्ट्राइकखौ आंनि पेजनिफ्राय बोखारनानै हो। अननानैहाय आं नोंखौ आखाइ फारनैजोंहाय खबजोबनानै बुङो, नोंनो आं मा नांगौ हरगोन। नोंनो फैसा नांगौ ना मा नांगौ हरगोन। आं नोंखौ गावजों गाव होननानै सम होदों। आं मानि थाखाय दिनै भिडिअ खालामनानै रायजो राजाफोरनो खोन्थायाखैमोन? मानो होनोबा आङो नोंखौ एक्सन लानो सानबायमोन। दिनै आङो थान्दा गोसोजों आङो साननानै नायबाय। दिनैहाय मानि गावजों गाव बर'जों बर' आं बिदि अननाय खालामद्रायालासे मानि आङो बेखौ गुरैयैनो भिडिअनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनो खोन्थाग्रोजोबनानै आङो बेखौ बुंहरसै जे बे गावनिनो मानसि साननानै, गावनिनो बर'जों बर' साननानै जे आंखौ निमाहा होगोन खोमा साननानै आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों गासै खोथाखौनो रायजो राजाफोरनो खोन्थाजोब्बाय। नोंथांमोना बुजिखाबाय कनजिता बर' आब'नि जे बुंनाय बा बिथांनि पेजाव, फेसबुक पेजाव जे कपिराइट स्ट्राइक हरदों। दा बेखौ नोंथांमोना कनजिता बर' आब'निफ्रायनो क्लियारलि बाथ्राफोरखौ मिथिखाबाय। थ' बे समाव आं बुंनो लुबैदों, दा एक्सुवेलि बेफोरबायदियाव मेगन सानो थाखाय मानो गोनांथि जाखो? मानि थाखाय मेगन सानो गोनां जाखो? जेनेब्ला जों बर'फ्राथ' बयखौबो हेफाजाब होलायनांगौसोना।
बर' जानानै सोरखौबा हेफाजाब होनाय रोङिखौ फोरोंनायनिसो जोंहा बर'फोरनि बयहाबो माने मावनांगौ खामानि मावनांगौ दायित्व दङ। दा बे समाव मानो बे फिसा फिसौ एसे जाखांफुनाय जाबोहांनायफोरखौ एसे माने गरसे गरनै रां मोनहांनाय बा मोननाय बेफोरखौनो मेगन सानानै मानो बेफोरबायदि कपिराइट स्ट्राइक हरनांगौ जाखो? दा बिथाङाथ' दिनै कपिराइट स्ट्राइक हरदोंब्लाबो मानो थाखाय हरखो? ना सोरनिबा कन्टेन्टखौ बाहायो ना मालायनि कन्टेन्ट बाहायो कनजिता बर'आ? कनजिता बर'मोन बायदिया गावनि कन्टेन्ट बाहायो, गावसोरनि फेसखौ दिन्थिनानै गावसोरनि फेशन, गावसोरनि कन्टेन्ट, गावसोरनि रियेल कन्टेन्टखौ बाहायो। नाथाय सोरबा गुबुन क्रिएटरफोर बायदि नङा कनजिता बर'मोन बायदिया। दा बिसोर बायदिखौ मानो कपिराइट स्ट्राइक हरनो गोनां जाखो? दा बेबायदिब्लाथ' बिथाङा कनजिता बर'नि सायाव सानखां बसुमतारिया गोबां माने मेगन सानाय दं आरो बिथांखौ माने जौगाजानो लुबैया, बिथांखौ माने आगबारि जानो लुबैया। दिनै नोंथांमोना मिथिगौ ना, मोनसे पेज बानायनो थाखाय आरो मोनसे चेनेल, इउटुब चेनेलखौनो जा बा फेसबुक चेनेलखौनो जा, मोनसे चेनेल बानायोब्ला ग्र' खालामनो थाखाय बिनि क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामनो थाखाय इउटुबाव बेसेबां खस्थ' खालामनो गोनां जायो। आरो नोङो सापर्ट नागिरब्लाबो मोना। नोंनि खाथि खालानि, नोंनि एरियानि, नोंनि ओनसोलनि रावबो नोंथांखौ सापर्ट होनाय नङा। जेथिया नोङो चेनेल मोनसे बानायगोन बे समाव नोङो सापर्ट बिब्लाबो नोङो सापर्ट मोननाय नङा, उल्थासो बुंगोन बहानि इउटुबार बा बहानि माबा बा गोबां बायदिसिना बाथ्रासो बुंगोन, नाथाय नोङो सापर्ट होनाय बुस्थु मोना। नाथाय ग्र' खालामनो थाखाय गावनि दिमागजों, गावनि हार्ड वर्कजोंसो नोङो चेनेलखौ ग्र' खालामनो हायो, चेनेलाव साक्सेस जानो हायो। दा बेफोरबायदि गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो। चेनेल मोनसे बानायनाया साधारना, चेनेलखौ ओरैनो खुलिलाबायनो हायो। नाथाय मेन बाथ्राया जाहैदों ग्र' खालामनाय। चेनेलखौ ग्र' खालामनाय आरो चेनेलाव खामानि मावनायासो गेदेर खोथा। बेफोरबायदिखौ मानो मेगन सानांगौ? हायोब्ला सापर्ट होनांगौ, जौगाहोनांगौ, आरो नोंहाबो जुदि गोसो दंब्ला बिसोरबायदि जानो नाजा। बे एसे एनै दावगाफुहांनाय, संसार जाहांनाय, नोंथांमोनाथ' मिथिखाबायानोसै माबायदि बाथ्रा बुंदों, बिथाङा क्लियारलि फोरमायखादों। दा बेफोरबायदिखौ मानो मेगन सानांगौ, मानो स्ट्राइक हरनांगौ? आं खावलायदों बिथांनि जे चेनेलाव स्ट्राइक हरनाय बेखौ बोखांनानै लानांगौ। मानोना बिथांमोन बायदिखौबो सापर्ट होनांगौ। जों बयबो अनज्लायनांगौ, बर'जों बर', गावजों गावनो जुदि इसेबां उपद्र' गावजों गाव मेगन सालायनाय, बे मानि थाखाय, मा कारननि थाखाय? दा बेखायनो खावलायदों जाय बिथांनि सायाव सानखां बसुमतारि नामा, नोंथाङा स्ट्राइकखौ उथायनानै ला बा रिमुभ खालामनानै ला, आं बेखौ खावलायदों। दा नोंथांमोना बेफोरबायदि गोरोन्थि खालामनाङा। मालायनि चेनेलाव थांनानै मालायखौ मेगन सानानै बेफोरबायदि स्ट्राइक खालामना चेनेलखौ डिलिट खालामहोनो, बेसेबां खस्थ' खालामनानै मोननाय फिथाइखौ नोंसोरो आरो बेफोरबायदि बरबाद खालामना होनो दासान। बे जोबोद खस्थ' खालामनायनि फिथाइ। चेनेल मोनसे ग्र' जानाया जोबोद खस्थ'नि फिथाइसो। गोबां खस्थ' खालामनांगौ जायो, गोबां बुंजानो गोनां जायो, गोबां गावनि टाइम, गावनि समखौबो होनो गोनां जायो मोनसे चेनेलाव खामानि मावनो थाखाय। बेफोरखौ बुजिनांगौ। बेखायनो दा बेफोरबायदि जानला मानला मेगन सानानै बेफोरबायदि स्ट्राइक हरलाबायनाङा मालायनि कन्टेन्टफोराव, मालायनि भिडिअफोराव। आं बेखौ डाइरेक्ट खावलायदों स्ट्राइकखौ उथायनानै लाथों।